आं श्री सपनदेव बर्मा आं नैकुमा विधानसभा चौमारी रेम बुसिसा अम्पिनगर एडीसी चौमारी रेम 93 अम्पिनगर डिस्ट्रिक्ट काउंसिल तुइसांगमा एडीसी प्लेस काशी चंद्र कामी खाबांगनि त्रिपुरा हास्तिनि माभा ताकुक बुकुक संनो उइलानो आनी खुलुमा याभार खाबांगनि माभा ताकुक बुकुक सं त्रिपुरा हास्तिनि सुगिया रुंगिया नि बिसिंगो आं बख्रकजा दुजाग हाइफान त्रिपुरा हास्ति आमानि खुरिगो बरक उंगुई आसाई फाइकेबा किसाले आनिबो वानसुक नानि तंगो लाइथांनाय फेब्रुवारि 2021 सालबानि साल त्रिपुरा हास्तिनि उत्तर सुरी सारा चार्चिदक रेम बुआग्रा प्रदुत विक्रम किशोर मानिक देवबर्मानि तुजुलजाक त्रिपुरा मथाबाई साग्लायजाक दफा थानसा अंलाय ग्रेटार त्रिपुरालेण्ड सोनाबना बागै सबानि संखतामखा अ खरां न खुनाय आंबो बुआग्रानि सेंक्राक अंगुई बाजाजाक तामनि हिंखे बुआग्रा रगनि तुदुलमुं कुरुई हिंखे आनि ताइ त्रिपुरासा दफानि मुं साफानो सिनि जागमुं कुरुई आनि पुइला लाइव भिडिअ अशोक न अंसिथुं बुआग्रा नि लाकमा हमसांनि हर हाय सुंसावै तंथुं त्रिपुरासा दफा आयुगलक तन